लाइके हामबाय दिनै 18 तारिख जुन 2020 सांग्रं सालबा बिसिबानि सालो दिनै ककेहाय मोहाय थांनाय 16 तारिखो मंगिया गामि एरियागो सिनि ताकुक अजित देबबर्मा सुरांसाति चेनेल नि इंगै कथमा थुमनाय अनुमानिक सारा 3टागो जे सामसित्रा तांनाय रक बनो एटेक खायखा बा बुखा तखा हनै आं खबर मानखा इनके बनि बांगै आं मैया 17 तारिखो बनि नुखुंगो थांखा लगेनो किन्तु बा बबाय मालाय मालिया ब हस्पिटालो थांजाकनि बांगै इनके हायनि बांगै आं बेलायखेनो सागानि मुसुगो तिनि माहाय गत नां लाइमारक जे सुरांसातिनि जे बरन गोनां सिनि अजित देबबर्मा ब प्रक्सा मिडिया ब कुनो पलिटिकल बाय फोरोंजाक्रै कुनो राजनीति बाय ब फोदालजाक्रै ब आईपीएफ बिफांथों बीजेपी फांथों सीपीएम फांथों ब कय दिगी ब बायद खालामि साया एकटाखे जे साया जे हामया जे सामुं तांमाने ओ कग्नोतिगैनो ब बिसिबा प्रचार खायो बा ब टीवी सुरांसातिगो ब फुनुगो इनके आं खाकाव किसु बरक रक माने जे सामुं हामया खायै जे बनि जे टीवी गो जे रजाक माने आबनो साया इंजाक माने बांगै आबो गतनां खानानै आं मा खाकाव इनके आं खानाखा प्रबीर देबबर्मा तै रमेन देबबर्मा तै बनि लगेगो प्राय 6-7 जना दङ होननानै आं खोनागौ ब्रनि नेतृत्वे बनो एटेक खायखा इनके मियागो मंगिया गामि थानांगो बा पिएसओ एफआईआर खायजाखा इनके आं तिनि बिसिङाव थानांगौ थांनाय बनो लगे लगेनो बरनो एरेस्ट खायगानि उनथं इनके जुदि खाया इनके सिनि युथ आईपीएफ टी तेलेमारा डिविजनल ट्रप थेके सभा कतर ओंखारनाय जुदि बरनो दायति रमिया इनके गाहायनि बांगै आं जत सिनि त्रिपुरा हास्टेनि जत ताकुकते खुसनां सागानि मुसुगो आबो हाय सामसित्रा तांलाय मारक लायखेनो साइया सिनि दफारकतैबो खुलुकनाय गाहायनि बांगै आं सागानि मुसुगो जे सामसित्रा तांलायनो दायति रंगानि बांगै इनके जत त्रिपुरा हास्टेनि बररक जों जत थानसा खालायै आबो हाय सामसित्रा तांमानो जों कासंगा नांनाय गाहायनि बांगै सिनि ताकुक अजित देबबर्मा ताबुक लायखेनो हामियाबो क्लाइजाक थंगार क्लाइजाक गाहायनि बांगै जों सिनि आईपीएफ टी तरफ थेके जों बनो नायनाय बाहाय खायमा सुबागानि बांगै इनके आं तिनि बिसिंगो हाय बबाय मालायगानि थांनाय आसम हामबाय।